गोबां रिजाल्टफ्रा आदां गादां फैयो सोरबा मोजां लिरदोंबाबो फेल फैयो सोरबाया फेल जानाय लिरदोंब्लाबो पास जानानै फैयो कुनु फोथायनो हाया। बे समाव बड'लेण्ड इउनिभारसिटिनि सिङाव फरायनाय सासे फरायसाया बिटिआर सरकारनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनिसिम आरज गाबहरदों। फरायसाया बुंदों, बड'लेण्ड इउनिभारसिटिनि फरायसाफ्रा जोबोद जेंनायाव दं। नांगौ समाव फरायनो थाखाय बिजाबफोरखौ फरायसाफोरनो दिहुनना होनो हाया, जायनि जाउनाव बड'लेण्ड इउनिभारसिटिनि सिङाव फरायनाय फरायसाफ्रा जोबोद जेंनायाव गोग्लैयो होननानै थोंजोङै बिटिआरनि मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनिसिम बेफोर जेंनाखौ थाबैनो फोजोबनो होनो थाखाय आरज गाबहरदों। बेफोरनि अनगायैबो आरोबाव फोरमायदों दि जेब्ला आनजादखौ होखांनानै रिजाल्ट होयो अब्लाबो रिजाल्टनि थार फिथाइखौनो मोननो हाया। सोरबा फरायसाया आनजादखौ मोजाङै लिरदोंब्लाबो नाथाय बेनि रिजाल्टआ गाज्रि जानानै फैयो आरो जाय फरायसाया आनजादखौ मोजाङै लिराखै बै फरायसानि रिजाल्टआ मोजां जानानै फैयो होननानै अजद दैखांदों सासे फरायसाया। बेनिखायनो बेफोरबायदि जेंनाखौ थाबैनो नायबिजिरनानै फोजोबस्रांनो थाखाय बिटिआरनि मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनिसिम गुरैयै आरज खावलायहरदों। आथिखालाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथां प्रमद बर'नि खामानि मावनायखौ मोजां मोननानै गोसो गोरबोजों साबायखर बावहरदों सासे फरायसाया। फैदो दानिया बे फरायसाया मा फोरमायदों आबुङै मिथिना लानि। नोंथां प्रमद बर' सारनिसिम मोनसे रिकुवेस्ट आं सानदों नों बेखौ मावफुंनो हागोन, मानो होनोब्ला बिटिआरनि सासे सिएम आरो बेयो गासैबो नोंनि आखायावनो दंजोबो, बेनिखायनो आं नोंखौ मावफुंनो हागोन होननानै सानदों। मानो होनोब्ला जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटिनि आन्डाराव बेसेबां फरायो बे गासै फरायनाय स्टुडेन्टफोरा गिखांनाय फैयो। मानो होनोब्ला जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटियाव फरायनाय गासै स्टुडेन्टफोरा मानो गिनाया फैयो होनोब्ला वान पइन्टआनो जाबाय, मानो होनोब्ला जोंनि गेजेराव एभेलेबेल बड'लेण्ड इउनिभारसिटिया बिजाबफोरखौ होनो हाया, जायनि जाहोनाव जोङो दुकानफोराव सोंहैब्लाबो बे बिजाबफोरखौ जोङो मोननोनो हाया, बहुद गोब्राब। अर्डार होबाबो जोङो मोननोनो हाङा। बेनिखायनो सारनिसिम मोनसे रिकुवेस्ट, जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटिनि आन्डाराव थानाय बुकफोरखौ जाहाथे एभेलेबेल दिहुननो होयो। आरो लोगोसे 2 पइन्टआ जाबाय, जिथियानोखि रिजाल्ट फैगोन बे समाव जोंहा गिनाय फैयो। मानो होनोब्ला गोबां रिजाल्टफ्रा आदां गादां फैयो, सोरबा मोजां लिरदोंबाबो फेल फैयो, सोरबाया फेल जानाय लिरदोंब्लाबो पास जानानै फैयो, कुनु फोथायनो हाया। सोरबाया एग्जामखौ होआखै, एग्जामखौनो होआखै, जिथियानोखि एग्जाम फर्म फिलापफोरखौ होना दोनबाय खिन्थु एग्जामखौ होआखै, बिसोरो एग्जामखौ होआखैब्लाबो प्रेजेन्ट फैयो, बेबायदि सिस्टेम जानानै फैयो। बेनिखायनो सारनिसिम मोनसे रिकुवेस्ट, जाहाथे जि गावगाया लिरदो बे रिजाल्टखौ मोननो हानाय बायदि, जि गावगाया लिरदो बे मार्कखौ मोननो हानाय बायदि जों बेनिखायनो रिकुवेस्ट खालामदों सार बेखौबो एसे नोजोर खालामगोन। आरो लोगोसे 3 पइन्टआ जाबाय, जाहा क्लासनि गोबां क्लासफोरा आदां गादां जायो, जाहा मालाबा जायो मालाबा जाया, बेबायदि आरो स्टुडेन्टफोरा गोबां गोजान गोजाननिफ्राय खरसा खालामनानै थांनो गोनां जायो। सोरनिबा बिमा बिफाया हाजिरा मावख्रुबनानै थांनो गोनां जायो, आरो सोरबा स्टुडेन्टआथ' गावनो खामानि मावनानै थांनो गोनां जायो, मोजां क्लासखौ मोनहैनो हाया। बेनि थाखाय सारा अननानै बेखौबो एसे नोजोर खालामगोन। आरो लोगोसे 4 पइन्टआनो जाबाय, टिचारफोरनि प्रब्लेम, जाहा टिचारफोरा पार्मानेन्ट टिचार गैया, थांलाय फैलाय सोलाय सोल' जालाबाय थायो। बेनिखायनो सारनिसिम मोनसे रिकुवेस्ट, जाहाथे बे टिचारफोराबो मोजां रेसपन्सिबिलिटि लानानै जोंखौ मोजाङै फोरोंनो हायो, आरो लोगोसे पार्मानेन्ट टिचार जब होनानै जोंखौ मोजाङै फोरोंनो हायो। आरो लोगोसे मानो होनोब्ला जोंनि थाखाय मानो आदां गादां जायो होनोब्ला जोंहा गोबां स्टुडेन्टफोरा बर' मिडियामाव फरायनानै थांनायफोर दोङो, आरो बे बर' मिडियामाव थांनायफोरा इंलिश मिडियामाव जाहाथे बेयाव एक्सप्लेन खालामनाय जायो, इंलिसाव जोङो फरायनो गोनां जायो। मानि जाहोनाव होनब्ला जोंहा इंलिश बर' फरायनाय स्टुडेन्टफोरा गोबाङानो आन्दायनो गोनां जायो, गोदान फैलाय थांलाय फैलायबा कनफिउस जायो। आरो बेनिखायनो सारनिफ्राय मोनसे रिकुवेस्ट, जाहाथे बेफोरखौ एसे नोजोर खालामदो। आरो लोगोसे जोंनि गेजेराव मोनसे डिस्ट्रिक्टआव मोनसे मोजां लाइब्रेरिफोर, जिखौ फरायोब्ला जोङो गावगायनि मेलेमखौ बारायनो हागोन, गावगायनि गियानखौ जोङो बारायनो हागोन, बेबायदि मोजां लाइब्रेरिफोरखौ होदो। कलेजफोराव जोङो लाइब्रेरिफोरखौ नायोब्ला गोबां जेबायदि लाइब्रेरिफोरा बेबायदि मोजां लाइब्रेरिफोरखौ जोङो नुनो मोना, जाहाथे कलेजफोराव होयोब्लाबो मोजां लाइब्रेरिफोरखौ होदो। आरो लोगोसे हायोब्लाथ' बेबायदि एक्सट्राहै लाइब्रेरि
बनायनाया मोजां जि जायगायाव सिरिबाङै जोङो फरायनो हायो स्टाडि खालामनो हायो बेबायदि लाइब्रेरि जाहा खुलिना होनाया मोजां मोनसे डिस्ट्रिक्टआव मोनसे बेबायदि बेयाव जाहाथे मोजां मोजां बुकफोरखौ मोननो हानाय बायदि गोबाङा आं खौरां बुंनायखौ दुखु मोनदोंबो जानांगौ नंगौ जोंहा राइट्स दं जोंहा आं स्टुडेन्ट हिसाबै आं बुंदों जोंहा जि प्रब्लेमफोर जादों बेखौ आङो जोंहा सारनिसिम फोरमायदों आरो जाहाथे सारा बेखौ सल्भ खालामगोन होननानै आं फोथायदों दुखु मोनदोंब्ला सोरबा दुखु मोनदोंब्ला अन्नानै निमाहा खालामगोन होननानै आसा थायो प्रमद बर' सार नोंथांमोननि सरकारा मोजां डिसिसन लादों जाहाथे स्टुडेन्टफोरनि सायाव गोबां बिदिनो फकास खालामदों आरो आं मिथिगौ नोंथांमोना गोबां मोजां खामानिफोरखौ मावदों जायखौ बुङोब्ला UPSC बेबायदि स्टुडेन्टफोरनो गोबां बिदि कर्स होबाय थादों गोबां खरसा खालामदों जोंनि स्टुडेन्टफोरनि लागै गोबां नोंथाङा सिन्था खालामदों नंगौ जोंनि स्टुडेन्टफोरखौ बेबायदि फकास होयोब्लासो फैबाय थानाय फिउचाराव जोंनि बड'लेण्डआ थारैनो जौगागोन आरो जोंनि बड'लेण्डआ थारैनो जोंनि आथिङाव गसंनो हानाय लामाखौ जोङो मोनगोन होननानै आं फोथायदों गासै बड'लेण्ड इउनिभारसिटियाव फरायनाय स्टुडेन्टफोरा जाहाथे बे भिडिअ'आ प्रमद बर' सारनिसिम सहैथों आरो बे खामानिफोरखौ मावफुंथों होननानै आसा थायो गोजोन्थों बयनिसिमबो थेंक इउ 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365519559 आव थोंजों सुला लानो हागोन